गुवाहाटियाव लांदोंमोन आंनि फिसाइखौबो बिदिनो अननानै रायजो राजाफ्रा जों दासो संसार जाफुदों 6 बोसोर बारदों 3 बोसोरनि सासे फिसाला दङ जोङो आं हाजिरा मुजिरा मावनांगौ सेलेन बायदिसिना होदोंमोन नाथाय आंनि फिसाया खुलुमबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ आरोबाव जोबोद दुखुनांथाव नोंथांमोना बे भिडिअखौ नायलाङोब्ला निश्चय बिखा खामगोन नाथाय बिखा खामनायजों लोगोसे नोंथांमोना अनखांनांगोन नैबे दुखुथिया बर' न'खरखौ जाय न'खरनिफ्राय सासे फिसाला एबा न'खरनि गिरियानो माने जोबोद गोब्राब लोमजानानै बा बेमार जानानैहाय भुगिनांनानै दं दा बिथांमोनहा राहा गोथे जानानै दं दा बे राहाखौ खालामनो थाखाय नोंथांमोना एसे हेफाजाब खालामनांगोन बेखौनो आङो सिगाङावनो खावलायबाय दा नोंथांमोना मिथिलांनो हासिगोन दा बिथांमोननि न'खरनि जि जोबोद दुखुआवहाय गोग्लैनानै दङ नैबे न'खरा अब्ला बे बेमारि बिथाङा नैबेनो नै अन्थाव बाथावनो बिथांनि मुङानो जाहैबायनो जितेन्द्र नार्जारि दा बिथाङा गोबां माने देहायावहाय सैनांनानै दङ दा नैबे न'खर बिथांनि हिन्जाव आरो फिसाज्ला मा नाम बुंनाया रिसान नार्जारि होनदों बिसिनि संसार जानाया नैबे बेमारि थानायखाय जोबोद उसुबिदायाव माने खस्थ' मोननानै दं दा राहा गोथे जानानै दं बेसे गोबाव जाखो बेमार जानाया बोसोरसे बारबाय ओमफ्राय माथो बेमार मोनदों डाक्टारा मा खिथादों माबा मा होनो लान्सआवहाय प्रब्लेम लान्सआव केन्सार होनदों ओमफ्राय बन केन्सार होनदों आरो बन टिभि होनदों ओमफ्राय लिभारावबो आरो प्रब्लेमा महाय नायहैया गुवाहाटियाव केन्सार हस्पिटालाव दा ओरैनो न'आव दोनदों ना माथो ओरैनो दङ मानो फैसा गैयिनि थाखाय जेरावबो ट्रिटमेन्ट लाहैनो हायाखै गुवाहाटियाव लांदोंमोन लांफिनबावनांगौ ओमफ्राय फैसा गैयिनि लांफिननाय जायाखै दा आंनि फिसाइखौ एसे ट्रिटमेन्ट खालामबावनो थाखाय गाव गोसो दङ आरो गावखौहाय एसे फोसाबबावथों सानदों आरो ओमफ्राय दा रायजो राजाफोरखौ खावलायदों जेरैहाय गुबुनफोरखौ थाइसे थाइनै हरनानै मदद खालामदों बेमार आजार नायनायाव सहाय खालामदों आंनि फिसाइखौबो बिदिनो अननानै रायजो राजाफ्रा थाइसे थाइनै हरनानै मदद खालामो जेन' आंनि देहाखौ ट्रिटमेन्ट खालामबावनो हानाय बायदि जों दासो संसार जाफुदों 6 बोसोर हाबदों 3 बोसोरनि सासे फिसाला दङ जोङो आदानि चेनेलजों खावलायहरनाय जाबाय रायजो राजाफोरखौ दा नैबे बेमारि सासे बर' सुबुं नोंथांमोना नुबाय बिनि अबस्थाखौ नै फिसाला दंनै अन्थाव बाथावनो बोसोरथाम जाबायनो दा बिसोरखौ खांलांनांगौ बेखौ फेदेरलांनांगौ खांनांगौ फोरोंलांनांगौनि बुहुत दायथ' दं बिथांमोनहा नाथाय नैबेफोरबायदि बेमार जानायखाय गोग्लैसोनानै थानांनायखाय बिथांमोनहा दा राहा गैयि जादों जिउआव आवगायनो हायि जानानै दङ बेबायदि बेनिफ्राय बुखांदों ना बेबायदि आयंआ माबा बिमा आं बिमा एफाग्राब थाखा फैसा गैयाबाबो दाहायबाय जों हागौ होनना आं हाजिरा मुजिरा मावनांगौ सेलेन बायदिसिना होदोंमोन नाथाय आंनि फिसाया माबा हामनायनि लामायाव फैयाखै इसोरनि इसासै इनि मा खालामो इसोरा एफाग्राब दाहायबाय हाबो गैला जोंनिया बे गयाबो एसे दंमोन बेखौबो बोसोरथामनि होनानै लांदोंमोन जोंहा थाखा फैसा गैला दा आंनि फिसालाया सेखा जानायखौ लुबैदोंमोन जेबो राहा गैला आंहा जेबो गैला मोसौ मासेबो गैया हायाबो गैया बिथांमोना बेमारिखौथ' नुबाय दा बेमारिनि बिथांमोना जाहैबाय नैबे बेमारिनि बिफा नैबे आदैया बिफा ओमफ्राय नैबे जाहैबाय बिमा ओमफ्राय नैबे जाहैबाय बिसि एबा हिन्जाव ओमफ्राय नैबे बाबुआ जाहैबाय फिसाज्ला दा बेमारिनि नामाखौ नोंथांमोना मिथिखाबाय बिनि मुङा जादों जाहैबाय जितेन्द्र नार्जारि दा बेमारा जाजेननायाव माबायदि जाजेनामोन फार्स्टआव गुजुयोमोन आरो जानो गुजुनायालाय बोसोरथामानो जाखाबाय ओमफ्राय बिदिनो गुजुनायनि फार्मासिफोरनिफ्राय मुलि जायो ओमफ्राय थांनाय बोसोरावहाय अक्ट'बर मासफोराव अक्ट'बर नभेम्बर डिसेम्बर बिदिसिमावहाय लवार आसामाव ओमफ्रायो आगस्टिन ओमफ्रायो माबायाव नायदों आरो एसकुमार बिदिनाव नायदों ओमफ्राय प्राइभेट बे सरकारनि माबायावबो नायदों माने काजलगावआवबो नायदों आरो बिदिनो होनदों बे केन्सारानो होनदों गासिबो डक्टरफ्रा गुवाहाटियावनो लां होनबाय ओमफ्राय लांनाय जादों ओमफ्राय बहुद फैसा थांदों आरो 3 लाखनि बारा थांदों ओमफ्राय जोंहा दा न'खराव जेबो गैला बेखौ ट्रिटमेन्ट खालामबावनो थाखाय ओरैनो गोदोसोना बेमारखौ नायनानै दङ आरो जोंनि न'खरा जेरावबो लांनो हायाखै
बुहुत फैसा थांनांगौ गुवाहाटियाव लांनायाव न'आवथ' जोंहा जेबो गैखाया रावबो साख्रि बाख्रि मावनाय गैया मावनानै जाग्रा गोजासो जाखिनि हा एसे दंमोन गय एसे थायहांनाय दं बेफोरखौ बन्द' होजोब्बाय आरो बेजोंनो लांदोंमोन न'नि बुस्थु फाननायफोरजों दा रायजो राजाफोरनि अननानै अनसुंथाइ हरनायफोरखौ जों एसे एनै लुबैदों आरो अनखांनानै जेन' खेबसे ट्रिटमेन्ट खालामहैबावनो हायो आरो जोबोद दुखुनि बाथ्रा नोंथांमोनाथ' खोनाबाय जायहा जाजायो बिसोरसो मिन्थियो दा सोरनि खाफालाव मा जायो बुंनो हाया बेनिखाय गावजों गाव अनज्लायनाया जोबोद गोनांथि जों मानसि माहारिनि थाखाय आदैया मा खावलायगोन फिसालानि थाखाय रायजो राजाफोरनावहाय आइ आफाफोरनाव एसे अनसुंथाइ बिदों बे फिसा सानसेनि थाखाय ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय दा हाबो गैया मोसौ मोसा जेबो गैला आंहा दा बेखौ मा खालामनानै थागोन होननानै साननानै दङ आं ओमफ्राय दा उफाय गैयिखाय दा माबाखौ नोंथांखौ लिंहरनाय जादों आरो ओमफ्राय जा हरो आइ आफाफ्रा थाइसे थाइनै बेखौ जुदि मोनोब्ला बे लांनानैहाय ट्रिटमेन्ट खालामहैनो आरो आं हागौमानि माबादोंमोन हास्थायबायदोंमोन जेबो जाया ओमफ्राय बिदिनो माइरं बायनाङामोन हाजिरा मुजिरा बायनानै आं फिसाखौहाय हागौ होनजासे सेलेन होबाबायदोंमोन नाथाय आंनि फिसाया दा सोखा जानायखौ मोनाखै थाखा फैसानि प्रब्लेम जानानैहाय बिनि थाखाय आं फिसानि थाखाय आंबो थाइसे थाइनैखौ लुबैदों जा हरो बिनि थाखाय आं फिसाखौ दाहायनो थाखाय दानि सरखार गोदानफ्राबो अननानै अनो आरो थाइसे थाइनै अननानै गुबुनफोरखौ जेरै सिकित्सा खालामनो हरदों आंनि फिसायखौबो बेफोरबायदि नोंथांमोना नायदो रायजोफोरा नायगोन होननानै आसा खालामो जेन' दानि गोदान सोरखाराबो नायहरो आरो बे बिथांमोना जाहैबाय गावसोरनि गामिनि एबा समाजनि दैदेनगिरिफोर बिथांमोनाबो बिसोरजों संसार जाजानाय हिसाबै मिथिगौ मा अबस्थायाव बा माबायदि भुगिनांगासिनो दं दा नोंथांमोननिफ्राय मा बुंहरगोन मा फोरमायगोन दा बे समाव फोरमायनो हागोन खुलुमबाय आङो गोबाव समनिफ्रायनो जाय बिबोनाङा दिनै बेबायदिनो बेबायदि बेमाराव दिनै गोबाव सम केन्सारजों भुगिनांनानै दङ बेवहाय आङो एसे खावलायहरनो गोसो जादों जायफ्रा बेमारखौ अनखांगोन थाइसे थाइनै बेबायदिनो मदद खालामगोन होननानै आङो बेबायदिनो मोनसे मिजिं थिदों आरो जोंबो मण्डलिनि जानानै जेसेबां हायो एसेबां जों गरसे गरनै जोङो बेबायदिनो सहाय होलायबोबाय ओमफ्राय दा जोङो बेबायदिनो अन्तिमावहाय जोङो बेबायदिनो रायजोफोरनाव बेबायदिनो सहाय मोनगोन होननानै आसा खालामनानै जोङो बेबायदि मिजिं थिनाय दं बेमार जानाया दा बेखौहाय गोबां बेबायदिनो गोजान गोजान हस्पिटालफ्रावबो लांनानै बिदिनो गुवाहाटियाव बेबायदिनो माब्लाबा समावबो खाथियाव बेबायदिनो जोङो एसे एनै हेफाजाब खालामबोनो हादोंमोन जोंहाबो दा बेबायदिनो एसे राहा गैयियावहाय जोङो दा रायजो राजाफोरनिफ्राय माबा मोनसे अनसुंथाइ मोनगोन होननानै आसा खालामदों खुलुमबाय नोंथांमोना खोनाबाय आरो नुबाय भिडिअनि गेजेरजों बेसेबां मा अबस्थायाव दङ नैबे न'खरा दा बेनिखायनो नोंथांमोना गाव गावनि अनसुंथाइ अननायखौ हरनो थाखाय नोंथांमोना स्क्रिनाव नुगासिनो दं एकाउन्ट नाम्बार बे एकाउन्ट नाम्बारा नैबे बेमारिनिनो बिसि जेलिना बरगयारी बे माने बेमारिनि हिन्जावनि बेवहाय नोंथांमोना सोना हरनो हागोन आरो बेजों लोगोसे जायफोरा फन पेयाव हरगोन बे स्केनार एबा फन पे नाम्बार बे स्क्रिनाव दङ बेयो जाहैबाय बे बेमारिनिनो फंबाय बेरजन नार्जारिनि बे फन पे नाम्बार आरो स्केनारा दा बेवहाय नोंथांमोना नोंथांमोननि जि थाइसे थाइनै हरगोन बेखौहाय नोंथांमोना बेयाव हरनो हागोन